बीजेपी हमने एडीसी फाइट बीजेपी हमने एडीसी बिग्रा खंडा करेगना बागिचारो नाइसी बिग्रा खंडा करेगना बागिचारो नाइसी फाइट बीजेपी हमने एडीसी फाइट बीजेपी हमने एडीसी बिग्रा खंडा करेगना बागिचारो नाइसी बिग्रा खंडा करेगना बागिचारो नाइसी आशा खायो भारतीय जनता पार्टी हयतोबा इंडिया मोदी जी तंसाक प्राय बिनि परिबर्ते जे फाइनाय तंसाक माने भारतीय जनता पार्टी न थिक्लाय मानान मददखौनो लामा खरै अमाहाय सिनि बाइथाङाव सोंलुबो दंका बुसकांनि नाहार मुंखौ मुसर एक्चुअली बुसकांनि नाहार मुंखौ सिनि हायसि जों जे डाबल इंजिन जोंथ' जेहेतु एडीसी एरियायाव दङबा जों नायमाने ट्रिपल इंजिन खांके सिनि बरफ दंनिबो सोंथेव सावका कारण सेंट्रल गभर्नमेंट जेबा बे स्कीम चालु खाय दङ जे जों लाय थानाय 15 तारिख नभेम्बरनि तामाव सायमाना दिन सिनि भगवान बिरसा मुंडानि आसामा सान बिरसा मुंडा बबो इंग्लिश नामाव बर्तमान जुद्ध खायके भारतनि बगै बरं एरियानि जे हारंग रखा खायके बगै बिरसा मुंडा जेबा बे मुभमेंट खायका एवं ब खूब कम बयसनो ब जेलो नाजाखा रमजाखै जेलो बनो बुय आपै पथा खानानै सोंखा खायो आइबाना आप्रो इंग्लिश तामसाका बनो डायरी आङै थियोखै डिक्लेयार खायनोका किन्तु ब डायरी आङै थिया अलमनिसो बनो किछु खाय पथा खाना रम बागैनो बिरसा मुंडानि जे आसामा साननिसिमि बुसकां जानुवारिनि 26 तारिख जरा जे विकसित भारत संकल्प यात्रा खानि जे स्कीम माने अ प्रोग्राम सारा इंडिया गभर्नमेंट बाय चालौजाक सारा स्टेट गभर्नमेंट बाय खायजाखै दङ माने जे अ जराव जों प्राइम मिनिस्टार आवास योजना माने प्रधानमंत्री आवास योजना दङ ओमफ्राय प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना दङ प्रधानमंत्री आयुष्मान कार्ड किसान कार्ड गोबां स्कीम दङ अ स्कीम दङ नानानि बागै स्पेशली अ त्रिपुरा हास्टिनि जनजाति बा जे बिसिङाव दंनाय स्पेशली शिड्युल ट्राइब बा जनजाति दं बंनि मान होनो बागैसे